लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं मोनसे गोदान रादाब खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय जोंनि भारतनि संबिजिर रनसायनायाव बर'निफ्राय रावबो बाहागो लायाखैमोन नामा, एबा बाहागो लादोंमोनबा सोर दंफायोमोन? आसामनि गुबुन गुबुन गेदेमाफोरजों लोगोसे भारतनि संबिजिर रनसायनायाव जोंनि बर'निफ्राय सासेबो गैफायामोन नामा? बे सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन। दा बे हिसाबै आङो गिबियाव बुंनो सानदों, माने जोंनि भारतनि संबिजिरखौ 1947 मायथाइयाव संबिजिर रनसायग्रा आफाद एबा खसरा आफाद, जायखौ ड्राफ्टिं कमिटि होननानै बुङो, बेखौ दानाय जादोंमोन। आरो दानानै डक्टर भीमराव आम्बेडकारखौ चेयारमेन खालामनानै होनाय जादोंमोन। बेनि उनाव आफादनिफ्राय भारतारि संबिजिरखौ रनसायनाय जादोंमोन। बेनिनो 1948 मायथाइयाव संबिजिरनि खसराखौ फोसावनाय जादोंमोन। उनाव 1949 मायथाइनि 26 नभेम्बराव संबिजिर आफादनि आफादगिरि डक्टर राजेन्द्र प्रसादआ खसरायाव सहि होनानै 1950 मायथाइनि 22 जानुवारिनिफ्राय भारतनि संबिजिरखौ बाहायनो गनायथि होनाय जायो एबा बाहायफुंनाय जायो। बेजोंनो लोगोसे आं खिन्थानो सानदों, माने भारतनि संबिजिरखौ रनसायनायाव जोंना 2 बोसोर 11 दान आरो 18 सान सम लादोंमोन। बेखौ गोबाङानो जायफोरा भारतनि संबिजिरनि बागै फरायसंदों एबा नायबिजिरदों बिथांमोना मिथिखायो जानांगौ। अब्लाबो आं बाव भिडिअआव बुंना होदेरनाय जादों जाहाथे रोखा जायो। दानिया फैदो जोंनि बर'निफ्रायलाय सोरथो बे संबिजिर रनसायनायाव बा खसरा आफादजों थाफानो मोन्दों एबा खसरा आफादनि सोद्रोमा जानानै बिफाव लाफादोंमोन, बेखौ खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय जोंनि बर'निफ्राय बिथां धरनिधर बसुमतारी। नोंथांमोना गोदानै खोनादों जानो हागौ, मुङा जादों धरनिधर बसुमतारी। बिथाङा भारतनि संबिजिर रनसायनायाव बिफाव लाफादों आसामनिफ्राय। बेजों लोगोसे बिथांजोंनो जयै दंफायोमोन बिथांमोन सार सैयद आहमद सादुल्ला, गपिनाथ बरदलै, रेभारेन्ड जे एम निकलास रय, निबारन चन्द्र लस्कर, कुलधर सलिहा, रहिनी कुमार चौधुरी आरो आब्दुल रईफ। बिथांमोनहा जयैनो संबिजिर आफादाव थाफानानै एबा संबिजिराव रनसायनायाव बिहोमा होफादोंमोन। आरो बिथांमोननि जोंनि बर' धरनिधर बसुमतारी आरो नैबे दा मख'लांनाय बिथांमोन ग्रुपखौ दैदेनदोंमोन आसामनिफ्राय आसामनि गिबिसिन चिफ मिनिस्टार जाजेननाय गपिनाथ बरदलै बिथाङानो दैदेनदोंमोन बुंदों। दा बेनि फोरमान बिलाइ एबा बेनि मोनसे साखि हिसाबै आं नोंसोरनि खिन्थानो आखायाव लादों। बे जाहैबाय थाखो 8नि समाज बिगियान बिजाब, जायखौ सेबानिफ्राय फरायनो होनाय जादों। बे थाखो 8नि समाज बिगियान बिजाब याव मोनसे भारतनि संबिजिर रायथाइयाव एबा फरायाव बेखौ सोनानै होफानाय जादों। दा नोंथांनो बेखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। दा खोथाया जाहैबाय, थाखो 8आव फरायनो होनाय समाज बिगियाना जोंनि आसामावनो सेबाजों खुंफुंजानाय दैदेनजानाय फरायसालिफोराव जायखिजाया बिजोङानो जाया मानो बेजोंनो फोरोंथाइ होनाय जादों। बे हिसाबै बेयो नंखाय नङा, आरो नंखायब्ला मानोथो होनो, बे सोंथिया थायो। बेनिखायनो बे जारिमिनारि जोंनि गोसोखांथिया बयजोंबो थाखाय मिथिजाथावना, आरो बेखौ बयबो मिथिनानै लानांगौआ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोनां। एसेनोसै फरायथिनानै होदोंमोन आं, मिथिंगा राजा बसुमतारी, नेचार पाब्लिकेसननि जानानै। गोजोन्थों।